खुलुमबाय लोगोफोर बयखौबो। पार्कआव थांगासिनो आरोना लोगोफोर, नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। लोगोफोर, बे पार्कआ जाबाय श्रद्धान्जलि आरोना, गुवाहाटि श्रद्धान्जलि पार्क। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर, जायफोरा नायगोन कमेन्ट खालाम। लोगोफोर मोनाबायबो आरोना, मोना मोना जाबाय, सानाव फैनाय जायासै, मोना मोनासो खाथिखायनो मोना मोना फैबाय आरोना लोगोफोर। मानसि दङ आरोना बेयाव बेरायनो फैनाय मानसिफोरा, एक्सारसाइस खालामनोबो फैयो, गोबां मानसिफोर दङ आरोना लोगोफोर। बोरै दङ लोगोफोर, खबरफोरा मोजां दंना बयबो? गासैबो लोगोफोर मोजां दंना? कमेन्टस खालाम। लोगोफोर फट'गानो मोजां फैला आरोना, भिडिअआ खोमसिखाय खोमसि खोमसि जाबाय नालाय, लेट जाबाय फैनायानो, भिडिअ मोजां फैयाखै आरोना। लोगोफोर जोबोद थाम्फै अरबाय आरोना, मोना मोनाबाथाय थाम्फै अरनायानोसै। दसेनि उनाव थांसिगोन आरोना लोगोफोर। सम सम पार्कआव बेरायबाय थाखायो आरोना लोगोफोर, बरिं मोनोना। दिनै सानडे आरोना। लोगोफोर गोबां सम थायासै आरोना बेयाव, मोनानायखाय जोबोद थाम्फै जाबाय, 10 मिनिटसोल'सो थाबाय आरोना बेयाव बेरायनाया, जिरायनोबो हाया थाम्फै अरनायानो। एसेबां थाम्फै दोङो लोगोफोर, नुदोंना मोना मोना जानायखाय थाम्फैया बोरै दङ। लोगोफोर आं बेयाव भिडिअ बानायदोंमोन आरोना। लोगोफोर आं बेहाय सिगां थांनाय बोसोराव नेपालि डान्स बनायदोंमोन आरो भिडिअ, कपिराइट जानायखाय डिलिट खालामबाय आरोना आं लोगोफोर। सिगाङाव मोजांमोन आरोना बे पार्कआ, ट्रेनबो दंमोन, दाना गैला, सिम्पोल जाबाय आरोना। एसेबो बेरायनो मोजाङानो, मोजाङालाय बेरायनो मोजांसो बेहाय। लोगोफोर जायफोरा नायगोन आंनि भिडिअखौ कमेन्टस खालामनो दाबाव आरोना, कमेन्ट लाइक शेयार खालामनो दाबाव। थाम्फैयानो जोबोद असान्थि खालामबाय आरोना लोगोफोर, दसेनि उनाव थांसिगोन जा थाम्फैखा, जोबोद असान्थि थाम्फैयानो। सिनारिया मोजांना लोगोफोर, बेबायदि हानाय काटिंखौ मोजां नुयोना लोगोफोर सिनारिखौ। लोगोफोर थांनो नागिरबाय आरोना दायो। लोगोफोर आं फंबायजोंसो फैदों आरोना, जेरावबो फंबायजोंसो बेरायखायो। थांनो नागिरबाय आरोना लोगोफोर, भिडिअखौ बोरै नुदों कमेन्टस खालामदो। लोगोफोर आंनि भिडिअआ जोब्बाय, एसेनोसै आरोना। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय जायफोरा।